लोगोफोर वेलकाम बेक माय यूट्यूब चैनल आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दं मा खालामनो उपाय गैया आं सामफ्रामबो खामानि मावनांगासिनो बारियावहाय माने मैगं फुनाय जागासिनो आरो आजि मास मोनसे बारबाय एखे राहे खामानि मावनांगासिनो ओरैबायदि माने मुला बेसर माने सबाय बिमा लेस्रा ओमफ्राय बिदिनो दुन्दिया बायदिसिना माने फुदों फायखारिनो हरदों सगावबो लांदों माने सेन्टारावबो लांदों फानहैदों मामाजों बेफोरबायदि आरो मास मोनसे जाबाय ओरै आलु खोनाय दाख्लै नै आलु खोनाय आरो कमप्लिट जाबाय आलु खोखांबाय ओमफ्राय दा बिदिनो दिनैबो फिन खनसे दिनैबो माने बायदिसिना माने मुला फुननो आरो मुला गुफुर बम्बे मुला ना मा होनो बेखौ फुनो फैदों आरो ओइ मामाजों हिराजों जोंना मोनहैबाय हिरियाबो जोंना राखांबाय नालाय माने मोजां जाबोबाय दायो दाख्लै लोमजाबाय थादोंमोन नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायदोंबा नुगोन माने मा जादों माने लोमजादोंमोन नालाय ओमफ्राय हामबाय आरो दा थ' लोगोफोर एसे खोन्थानि आङो माने माखासे समावथ' आं खोन्थानोनो समखौ मोनासै मबाइलखौनो दांनो सम गैया ओरैबायदि बेफोरबायदि जानानै दंमोन नालाय ओंखायनो आं खोन्थानो हायाखैमोन आरो थ' लोगोफोर आं दिनै एसे खोन्थानोसै आरो दिनै खामानिया माने मोननैल' बुस्थु फुनांगौ नालाय मुलाल' फुनांगौ नालाय दिनै मुला ओमफ्राय मुला बिजौ खानांगौल' नालाय बारा हेभि खामानि गैया ओंखायनो थ' लोगोफोर नोंथांमोननो देखायलांबाय थानि 2.5 बिगा ना 3 बिगा बिदि दं आरो आलुआ दिसि आलु लकेल आलु थ' लोगोफोर नै बारिया बिदिनो आरो ओरैहाय गय बारि मा मोननानै मुला फुदों गोलाव होयो फुलायनांदों मा होथार गिदिर फुनानै साननो लैदोंमोन आं नागिरो लेवार बाजागोनबो दा मेथाइ खनलायलायनाया नागिरो जागासिनो एक्टिंआनो बाराखाबा माबायदि मुलाया खोख्लैलायनो नागिरखो बे मुलायानो मालाबा आंखौ खोलैनो नागिरो मानसिखौल' खोमसिजों बङालि बायदि नागिरबा मोना आयु मा होनो हाग्रा खोनायाव सिनायाखै गावखौनो नाङा ओरैनो जाखो बबेयाव ini kurang dia. Udah gini nah. Belum jalan kayak. Asyik. Woi. Jual tu kan? Kan mah? Ke lihat. Ya. Ah, ini. Soalnya saya kan dulu ya. Bisa apa? Tapi ya bencana.